फाग्ला मा थिनदों नोंलाय दुमपेखौलाय दुमपेया माबा बारलांनो हागोन नामा बेखौ बारखौ सौसिनोथ' हाबाय र' बे बारफुंखाखौ बोरै बारलांनो बेलाय मानसियानो ओरैबायदि दुमफे हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि चैनलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन देन्थाकेस'नि सायाव थ' देन्थाकेस' माने बड'लेण्ड टाइगारनि सायाव आरोना मानसिफ्रा बुङो बेखौ देन्थाकेस' होननानै नाथाय आं बुंगोन गरसे गैयि मानो होनबा उन्दैयाव खासि खालामजानाय गरसेखौ गारहरबाय गरसेखौ सोना दोनफिनबाय आरोना बेनि थाखायनो एसे मेलेमा थिग गैया बेहा थ' बेखौ मोननायमोनबा आं गुरि होनानै बुरि बेल्ट होगौमोन आं बेखौ थ' बाहेरावल' ओंखारबोआना बे न' सिङावल' भिडिअ बानायो जोंफोरबायदि जानांगौ नै दैमा सेर ओरैजाय सापात बागान मिथिबाय बिदि बानायफैनांगौ मिथिबाय बेबो आं न'आव गैबावा बेलेगावसो नों बायदिया बाहेरायाव ओंखारनायबा गरसेखौबो खासि खालामनानै मोजां संख्रि लायनानै हांनानै सैमानो जाहोगौमोन आं मिथिबाय बुरबक देन्थाकेस'आव गरसे गैयि साला थ' लोगोफोर मा बुंबावनो बे देन्थाकेस'आव गरसे गैयिनिखौ मा बुंदों बेखौ नायग्रोनोसै जों ज'यैनो थ' बिदिबा नायना लाग्रोनोसै गेमस्रि बिनानावा जाबाय सासे जोबोर साहस गोनां धैर्य गोनां सासे बर' सिख्ला औ नंगौथ' देन्थाकेस'आव जोंना आब' दुमपेया जोबोद साहस गोनांथ' आरो मानो होनबा बियो सानै गथ' गोनां सासे हिनजाव गोनां हौवाखौ सेख'ना लानो हादों नंगौना नङा जोबोद साहस गोनां बियो बिनि भिडिअफोरा जोबोर मोजां जायो दुमपेनि भिडिअआलाय मोजां जाखागोन बड'लेण्ड टाइगार गरसे गैयि नों खिन्थालायनाङा बेखौ जों मिथिखायो बेसे मोजां जों क्रमाव गेमस्रि दैमारि होनना लिरनानै नायबानो मिथिखायो मिथिबाय बेसेबां मोजां थ' बड'लेण्ड टाइगारा गेमस्रिखौ एसे चान्स लादों बायदि मोन्दों आङो मानो होनबा एलबाम बानायनो नागिरदों बायदि मोन्दों बियो क्रमनि थाखाय बेबायदिनो जागोन आं गेमस्रिखौ खावलायो जोंहानाव हरनैसो थाफै आंजों भिडिअ बानायफै सिख्लाफोरजोंल' नांलायनो हायो आरे बुरबक बड'लेण्ड टाइगार गेमस्रिखौ साइडआव दोनथ' दायो नोंजोंसो नांलायदों मिथिबाय जोङो नोंजोंसो साला सिख्लाफोरजोंल' नांलायनो हायोनोलै बुरबक मा बुंनो फैदोंलै बिलाय नों फैलाय नों ओंखारबो बाहेराव नों जोंथिं फै जेनेबा आंखौ लोगो हमफै आरोना नोङो लामा ससेयावनो दुमजानो थिगसे पाब्लिकजों आंनिसिमखौनो मोनफैनाय नङा नोङो साला दम गैया साला भिडिअ'ल' नों फैना रिलाव नांलायगोन आं नोंजों साला बिसोरो सिख्लाफोरखौ बोरैहाय नार्भास खालामनो हायो बेखौल'सो नायो खिन्थु गुबुनजों हाया आंजों हाया बिसोरो मा होनदों नोङो गरसे गैयि साला गावजों हाया फाग्ला जागोनलै गावजों हायानो जाम्बालि बियो नों बोराय रायखौलाय मा आं सेंग्राबावसो नै दारि गोनांबाबो आं सेंग्राबावसो नों साला बोराय राय नों आंनि दारि दोंसेखौनो फुनो हाया नों मिथिबाय गावजों हायानो साला भिडिअ'ल' खालामनायाव दम न' सिङाव भिडिअ' खालामबाय थागोन नों ओंखारबोनाय खेबसे नों आंनिसिमखौनो मोनफैनाय नङा नोङो जाम्बा साला गावजों हायानो फै नों रिप्लाय हो जिखुनु रिप्लाय हो आंखौ हो मिथिबाय गावजों हाया भिडिअ'खौनो रिप्लाय होनो हानाय नङा नोङो बुरबक साला बिसोर जाबाय हाग्रामाखौ मोजां मोनग्रा साफा इउटुबार बुरबकखौ मा बुंबावनो माबा पलिटिक्सनि खोथायावसो थांबाय नालाय थै नांलायनाया मानि थाखाय नांलायदों नों मायाव लांखो खोथाखौ हा बे बुरबकआ साला पलिटिक्सनि खोथा रायलायबाय थाग्राखौनो पलिटिक्सखौ लांबाय डाइरेक्ट बिदि जायो थोद बे मानसिया मा बुंबावनो आं बेखौ साला गरसेखौ खासि खालामनानै जाहोमारनांसिगोनसै मानो पलिटिक्सनि खोथायावसो लांबाय बबाव मिलायो दे बे खोथाया बे पलिटिक्सनि खोथायाव मिलायो नामा जाम्बालै बे बिनिखायनोथ' बिनि भिडिअखौ नायलाय नोङो डिसलाइकआ बेसेबां आरो लाइकआ बेसेबां साबसक्राइबारा दं र' आनसाबसक्राइब खालामनो बावदों बियो मानसिफोरा डिसलाइकखौ नाय बिनिखौ साला नोंनि भिडिअफोरा मोनफ्रोमबो भिउ फैयो साबसक्राइबारबो गोबां थ' देन्थाकेस'आव गेमस्रिनिखौलाय मानो बुंदों नोंलाय भिउसफोरखौलाय लाइकफोरखौलाय नोंनिखौ बुंलाय नोङो नोंनि भिडिअ'निखौ नोंना बेसेबां
बेसेबां डिसलाइक फैयो बेसेबां लाइक फैयो बेखौ बुंलाय नों खेबसे नोंनि भिडिअ'आवनो साबसक्राइबारालाय नोंनाबो गोबां दं र' एसे खिन्थु डिसलाइकआ बेसेबां लाइकआ बेसेबां फैयो देलाय खिन्थाना हो एसे साला गावनिखौ खिन्थायाखै मालायनिखौ खिन्थादों गावनिखौ खिन्थाना लाग्रो साला बिसोर जाबाय लेडिस इउटुबार खामानि गैया ओरैनो बखिलाबाय थायो आबां जाबां अ माने जों लेडिस इउटुबारसो आरोना जों लेडिस इउटुबार लेडिस मा बुंबावगोन बेखौ गावलाय गावो माबा गरसे गैयिसो माथो खासि इउटुबारसो माथो नोंलाय हा खासि इउटुबार लेडिस इउटुबार होनना फैदों जोंखौ साला खासि इउटुबारा गावसो आमबां जाबां बखिलाबायबाय थायो माबा पलिटिक्सनि खोथा माबा माबि बबेयाव खोथा दंमोन माबा पलिटिक्सआव लांबाय बुरबगा साला खालामनो नाङा नों गोसोखौ लोरबां खालामनो नाङा साहस थानांगोन नों गावनि थांखियाव जुदि सहैनो गोनांब्ला जायखिजाया मानसियानो गोबां बारहुंखा फैयो बे बारहुंखाखौ नों सौसिनानै बारना थांनो हानांगोन फाग्ला मा थिनदों नोंलाय दुमपेखौलाय दुमपेया माबा बारलांनो हागोन नामा बेखौ बारखौ सौसिनोथ' हाबाय र' बे बारहुंखाखौ बोरै बारलांनो बेलाय मानसियानो ओरैबायदि दुमपेपे बे बिदि बारनो फोरोंनाब्रा नोङो बारनो हानाय नङा बियो साला बिदि फोरोंलाबायबा जायो नामा मानसिखौ नुखायाखै बे बेसेबां दुमपेपे बारनो हागोन ना हाया बेखौथ' नाय नोङो बेखौथ' सानग्रो बिदि फोरोंना जाम्बा जाम्बा खालामो खासि साला खासि इउटुबार जों माखौ बुंनांगो बिटिसिआव एसेबां दादागिरि सोलिबाय हाग्रामानि बेफोरनि एगेन्सै बिसोरा बाथ्रा बुंनो साहस गैया थैद साला बुरबक नोंखौ दहायनो बुंखादों पलिटिक्सनि खोथा रायलायनाङा होननानै माबा बिटिसिआव जों सोरखौ बुंनांगौ बुरबक पार्टिजों पार्टि नांलायहोग्रासो माथो नोंलाय साला मोनबा टेक्सि होगौमोनलां बेखौ बिगुरखौ अबावबा मोनफ्लांथोंबोलाय गैला पार्टिजों पार्टि नांलायहोग्रा बियो बिनि थाखायनो सेस साला बे खासि इउटुबारखौ मोननाय मोनबा साला गरसेखौ बख'नानै आरो हांनानै सैमानै जाहोबावगौमोन आङो बे बुरबकखौ मा बुंबावनो बे बुरबकआ पलिटिक्सनि खोथायाव लांखायो गासिबो मा खोथायाव लांनांगौ मायाव पलिटिक्सनि खोथायाव लांखो नुदों साला बुरबकसो बेयो आरो भिडिअ बानायबावगोन आं बे आरो माबा मोनसे बुंबावोबा थ' लोगोफोर एखिनियावनो जाबाय एखिनियावनो दोनथ'बाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन